खामानिफ्राबो जोबनो रोंथारलालै माथो मावाबाबो मोनजाया उदैया रानगोन रसा नांगोन बोराय देहा जाबाय नालाय दसेयावनो मेंग्रा जाबाय hey एक्सपर्ट जानायावबो इसेबां स्ल' घन्टा मबाइल बालायलांबायलां बिजों इउटुबार बानायनो बा मालायसो आइफन आनबक्सिं बा भिउसआबो 1 लाख 2 लाख फैबावदोंसो साबस्क्राइबारबो 3 लाख मोनबाय दाबिनांसिगोन बिफा बोरायनाव दाबियाबा जाला भिउस मोननाय नंला आङो बे बाबाया बहा थांखोबा मोसौफोरखौबो नायनो मिथिथारला बियो एकदम मबाइलल' थुयै थासै बाइक दाबिनाय मबाइल दाबिनाय फैसा दाबिनायानोसै साला बिफा बोरायखौ एसेबो मिथिथारला बियो मेंदों ना मादों जाथ'सिगोनलै नों बेयावनो थादो सोरबा रायजोनि खामानिबो दङ आंहा ओइ बाबा बाबा मा बाबा न'आव दंना गैया जाखो बिलाय बाइक नांगौ बाइक होदों मबाइल नांगौ मबाइल होदों एकदम अलसियासो जालांसिनदों माथो बिलाय मोसौआ दोस्लायहैफैबा मा जायो दै गांजोबलाय लांबाय बे इमान सान्दुं गोसाथार आंहा नै रायजोनि खामानियाव थांनो थान जादों बन सिनबाबो एरजायाखै आंहा माबा दोस्लायफैदो बाबा मालाय भिडिअ एडिटिं इउटुब नायनाय समाव डिस्टार्बब्रा बिदिबा बोरै भिउस मोननांगौ आंलाय र' मानोबा गाबज्रिदों बाबा हाबे मोसौफ्रा दोस्लायबा मा जाखो नोंलाय बिफा बोरायखौल' लामा नायनानै थाबाय थानोसै नोङो मबाइल थुयैनो मोनजागोन बिदिजों मबाइल थुयै खिसाखौ जागोन दे दोस्लायनि आं मोसौआ बबेथिंनि लामाया माबा दोस्लायथारनि आङो मा जाखादोंलै मोसौ दोस्लायनानै गावनि आसुगुरखौ मैला खालामनानै लानो बेबायदि अख्रा जागोन होननानै मिथिनाय मोनबा गोरलैयावनो गाथारनानै दोनखागौमोन आं बेखौ आंनि फिसाला नंगौना नङाथाय सन्देहसो जालायलांबाय आंहा एकदम खोथा फंसेबो मानिला मोजां होनो लुगैयालां गावनि फिसाला असेब्लाबो मा जाखादोंलै आंलाय बिफा बोराय थानायाव मोसौ दोस्लायनो दानि जुगाव सोरबा सेंग्रा सिख्लाफोरखौ मोसौ दोस्लायनाय नुदों नामा नोङो एथ'ग्राब जाम्बा बिफा थायोनालै दासिमबो आइफन गंसे बिनायखौनो होनो हाया मोसौ मासे फानबानो मोनथारो माथो आं मिथिलालै आंनो नांथारसिगौ गाबोननो नांथारसिगौ आंनो आइफना मालायफ्रा आइफन लानानै इउटुबार बानायनानै मेरला फैसा रग' खामायगासिनो नोंल' जयै जाब्रा आफा आंनो बायनानैल' होथारदो नोङो आं एकदम इउटुबखौ मोजां बानायथारसै आं एबारनिफ्राय आं बिदिब्ला मोनाब्ला गाबोननो आं खारनानै आं बेंगलराव थांनोसै हिनजावसो लाना फैगोन आं बाराबा बिफाबाबो आंना बोरैबासो होनलायलाङो रागाफ्रानो आइखां बायखांनो मासिबां बैजोब जाखो बेलाय गथ'आलाय बिफानि फंसेबो बाथ्रा खोनासंला साला बिमाया दाव जेखौ बियो बेखौनो होबोदोंथ' जेखौ बियो बिखौनो मोनबोदों दा बिनिखायनो खर'आ देरदों बिनिया एकदम खर'नि थारासो दोस्लायबाय नामाब्रा माथायासो गाज्रि जाबाय नामा गथ'आलाय खलथायानो गरम जाबाय हाथारलासो बुरि देहा जानायावबो बिहामजोबो मोना माबो मोना अमा आदार हैनोबो रावखौबो नागिरनो मोनला दोस्लाय आङो मोसौ आइफन बिनायखौबो दासिमबो होनो हायाखै रागाजोंबा दा अरदाब सुदाब दरजा जोसैजोबगोन आङो गयदानि मोसौ दोस्लायनायावल' सानफ्रामबो रागाफ्रासो बोरैबा मोनजोबोलां खामानि मावनोबाथाय रागा जोंफ्रानानै फैथिनो हाबाय बिमायाबो फैबाय बेबायदि अख्रा जागोन होननानै मिथिनाय मोनब्ला उन्दैयावनो गाथारखागौमोन आं बेखौ जेथ' बिमानिनो गासिबो बिमानिनो लाजोबदों बिमायानो गासिबो फोरोंजोबो माबोरै जालायखो आंहालाय फिसाया आंनि न'खाय आं हारसिं जोनोम होनायखाय बेखायनो आंहाल' दाय जायो गावहाथ' फिसाला सानसेखौनो एसेबो अननो गोसो गैया बियो हाथारलासो आङो बोरायनानैबो एसेबो लाजिथारा अमायाबो गेन्द्रि जाबाबो थोनो रोङा अमानोबो ओंखायनो हाथारलासो आंहा ना माबा फाननानै आंहा बिहामजो लायनांगौ फिसालानो बेखौनो फाननानै हाबा खुंनानै होनांसिगौ बिफा बोरायाबोथ' फिसालाखौ एसेबो अनथारा बियो आयदै हाथारलासो आं सिंखौबो बुरि देहा जाबाय नालाय थैनांगौमायाबो एकदम सन्देहसो दंलायलाङो आंहा थार गोसोमफ्रानो दोंसे जौबाय नामाथाय बेहा गथ'नि जादा फिसालाब्लाबो मोजां होनो लुगैगारालां रागाफ्रा माबा माबिसो बुंनो गोसो जायो आंना दा हा जालायबाय नोंहा नोंनाबाथाय खुगायानो बांद्रायथार मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोंनिनो फिसा गावनि असे फिसाखौनो बिदि रायो हा रागा जोंनानै फिसालाया बहाबाफोर जोंखौ गारनानै ब्लद थांबा मा जानांगौ जाखिसै बे बोराय देहा बुरि देहायाव जोंलाय सोरजों फिसा नांगौ बोराय हा गावनि अनसेल' फिसा सासेनोनो मबाइल गंसे बिनायखौनो बायना होनो हाला थैबा थांफागोनखाय बे नोंनि धोन सम्पथिया
नंनायालाय नंगौलै बुरै बै जोंहा मोसौ गाय मानै दंना गाइखेर सेरग्रा बे मानैखौ मासे फानहरनांसिगोन नामा बेखौ फानहरनानै बायना होनोसै खोमा बेनो आइफन ना आफाफन आंथ' मोजां मिथिलाय लाङा सामफ्राम बेखौनो दाबिबाय थायो बियो दुम दाखाल खालामबाय थायो मालाबा इन्जुर देख्रुबलाय मालाबा दोबसि देख्रुबलाय बेसेबां सैज' खालामनानै थाबाय थाबावगोनब्रा बुरै आंहा खर'फ्रा एसे बोरैबा मोनलाय लाङोना सिख्लाफोरखौ खेबोना बुरैफोरखौ खेबो माबा इउटुबार खुलियोनो खेबनानै जाथोंसै बियो गरफा गरनै मोनजायो खोमा जोंहाबो आरामाव मोननांसिगोन आं बिदिब्ला आइफनखौ एबार सिख्लाफोरजों मोजां जरा जरा थाजाबनानै फेसबुकाव पस्ट होनोसै आङो लांनोसै पार्कफोराव बेरायहैनो भैरबकुन्द'आव भुटान अरुणाचल आइफननि माबा बै लग' आपेल देखानाय नुब्लानो सिख्लाफ्रा देन्जार बारसिनखासिगोन आंखौ इन्सटाग्रामफ्राव रिल्स हगारब्लाथाय फसायखासिगोन जाबाय दे बुरै बिदिनो जाथोंसै बिदिब्ला थां नोङो बै दाखालि बे दोबसियाव माइब्रा एसे खामनाय दंमोन ना बेखौनो लाना फैदो नोङो खर'फ्रासो बोरैबा आइखां बायखां मोनजोब्बाय आङो गोबाल'नो बोरैबा मोनजोब्बाय थां लाना फैदो गारमाफ्रा एकदम रानथाबजोब्बाय आंना बेखौ लोंबासो आंना दा प्रेसारा एसे डाउन जागोन नङाबा आंना खर'आ खामानि होला बुरै थां लायदो जल्दि नमस्कारलै आइ नोंल'सो अनसिगोन आंखौ बे बाबायाथ' मोसौ बोराया जेबो रोंखाला बियो आइफन ना आपेल जाखानाय जेबो मिथिया बियो एकदम रागाफ्रानो बोरैबासो मोनजोबो आंना बिफा बोरायबाबो दलद जोनानै दैमायावसो गारहैनो गोसो जायो आंना मोनबारसिगोन आइफन